इंटरव्यू दिए कैसे तो इंटरव्यू हमारा एक तो दिए तर तर दो बड़ा और रोम तुब जाखा जों अरो चिनि टिपे मथानि इंगै जों 12 घन्टानि बन साख्लायजा थांनाय 4 तारिख 2021 डिसेम्बरनि 4 तारिखआव जे चिनि टीएसआर बाहिनी चिनि बरफ लिखाय गथाजांमोनि आबो जास्टिंनि बागै चिनि जों 12 घन्टा बन आबोनो तियै जायजायखे पालायना बागै जों खामटिं चिनि हाथाय कतर आ जागा जों रुट ब्लक खाथिनि जोंनो रमिति हेजागा नोंनो रुट ब्लक खानिया रलिया जोंनो रुट ब्लक खानिया रलिया आमनि बागै जों yang romti हेजागा जिरायनायाव ताबो ताई दरसा दङ yang तेलेमुरा थानाव रम लांजाक कयजन आरो रोम एरेसन देखना ताबसु दरा तो जों अरो ayang 35 jona moto 35 36 jona moto yang 20 25 jona moto ngono tono taktam nai जों अबनि बागै जों जास्टिस नायो जेसेके बो जलसा जल अ जे मार्डर खायनायनो फाजि अर्डार खायासा पजनो जिनि आन्दोलन चलित दंनाय जास्टिस जों नायो अबनि बागै तिनि तामत तिनि बन्द जागो जगमनि जों चिनि टिपे मथा बाय सिमिनो जों अ बडनो साख्लाय जाखा बड सुदु लाहार बड दाना पुरा सार जों सारा त्रिपुरानो बड साख्लाय जागो निनि दुकान पाटनि बाजार गारि गुरा हनि अब जतनो जों बड साख्लाय जा ताय अबनि बिसिङनो चिनि दिल्लीआव चिनि जे सेन्ट्रल ताय जत चिनि जे चालक दंनाय रं चिनि टिपे मथानो चालक दंनाय रं चिनि दिल्लीआव कासा चिनि अंको दङ धरना दङ जन्तर मन्तर अंको आ जागा ब तंथदै चिनि अमनि बडनो जों अंको चिनि पालायखो ओके